जायफोर हाई सेकेन्डारि BA एबा MA पास खालामनानै न'आव ओरैनो दं एबा जायफोर हाई सेकेन्डारि BA आरो MA आव फरायगासिनो दङ बेयो आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा बै फरायसाफोरखौ आं मोनसे आर'ज खालामनायदो मोनसे दायित्व होनो नागिरदों। बे दायित्वआनो जाबाय जे नोंथांमोना ओरैनो न'आव थास्लायस्लाय जे गावबा गावनि गामियाव मोनसे टिउसन सेन्टार खुलिनांगो। बै टिउसन सेन्टाराव बर' फरायसाफोरखौ टिउसन फरायनायनि मोनसे बेबस्था खालामनानै होनांगो। गामियाव टिउसन सेन्टार खुलिनानै नार्सारिनिफ्राय 10 थाखोसिम फरायनाय फरायसाफोरखौ जोङो सानफ्रोमबो टिउसन फोरोंनायनि बेबस्था खालामनानै होनांगो। जायफोर स्टुडेन्टनि गार्जेना साकरि मावो एबा रां दङ बिसोरनिफ्राय जिखिनि रां लानो गोनां बेखिनि रांखौ ला, टिउसन फिसखौ ला, आरो जायफोर एसे न'खरा दुर्बल बिथांमोननि न'खरनि फरायसानिफ्राय एसे खम ला, आरो सोरबा जुदि होनो हायाब्ला बे फरायसाफोरखौबो जों फ्रियाव दिन्थिनायनि बेबस्था खालामनांगोन। जों ओरैबायदि मोनसे थांखि लानांगोन बर'फोरा 10 बोसोरनि गेजेरावनो जे जोङो भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो सोलोंथाइ गोनां हारि हिसाबै सिनायथि मोननांगोन। 10 बोसोर मात्र 10 बोसोर दायित्व ला। दा जोंनिया आन्दलना जोबथ'बायसो नाथाय जोबथाराखै। दा जोङो सोलोंथाइनि सायाव खामानि मावनांगोन। ओरैबायदि खामानि मावनांगोन जोङो जे मेट्रिकआव जोंनि बर' फरायसाफोराबो स्टेन्ड लाखिनो हानाय जानांगोन जायफोर बर' बिजोंजों फरायनाय। बिनिखायनो आङो बै हाई सेकेन्डारि BA आरो MA फरायफुबाय थानाय एबा पास खालामनानै न' ओरैनो थानायनिख्रुइ जोङो अननानै नोंथांमोना गावबा गावनि गामिनि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जेसेबां बर' गामि दङ बे बर' गामियावथ' सोरबा हाई सेकेन्डारि सोरबा BA MA पास जानाय फरायसाफोर दङ। दा जोंनि बर'नि गेजेराव मोनसे दायित्व लानानै बेखिनि खामानिखौ जों मावनो हानाय जानांगोन। अब्लासो जोंनि बर' हारिया 10 बोसोर एबा 20 बोसोरनि गेजेराव सोलोंथाइयाव ओरैबायदि लोब दावगागोन जे जों भारतनि गेजेरावनो बुहुमनि गेजेरावनो जोङो सिनायथि मोननांगोन जे बर'फोरनि गेजेरावनो गोबां सोलोंथाइ गोनां मानसि ओंखारबाय। भारतनि गेजेरावनो गोबां सोलोंथाइ गोनां मानसि जोनोम जाबाय होननानै जाहाथे जों बुंनो हाजानाय जानांगोन। जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोजौ थाखोआव दावगालांहोनांगोन। जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों बर' सुबुङानो फोथांनानै लाखिनांगोन। सोरबा गुबुन हारिया जोंनि फरायसालिफोरखौ जौगानायाव जेब्लाबो जोंखौ मदद होनाय नङा। बेखौ जों गावबा गाव गामिनि बर' हारिनि मानसिफोरानो बेखौ दायित्व लानांगोन। आं गुरै खावलायो अननानै नोंथांमोन बायदि फरायसाफोरखौ दायित्व लानो हानांगोन। होमबासो जों बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि जागोन। जों जायखिजाया बिथिङावनो जों खामानि मावनांगोन। सोलोंथाइनि बिथिङाव, रां रुफानि बिथिङाव, आबादनि बिथिङाव, मोनफ्रोमबो बिथिङाव बिजनेस जेरावबो जों दावगानांगोन। आं आरोबाव जोबथायाव बेखौनो खावलायो अननानै नोंथांमोना गावबा गाव गामियाव टिउसन सेन्टारखौ खुलिथार, हेल्प खालामलाय। गामियावथ' फोरोंगिरि दं, गामियावथ' साख्रि मावनाय मानसि दङ, गामियाव लेखा गोरों मानसि दङ। जों गासैखौबो ज्राब गारनानै जोंनि लोंनाय जानाय, जोंनि जा गोदोनि गाज्रि आखुमोन बेफोरखौ जोङो ज्राब गारनानै दा जों सोलोंथाइनि सायाव खामानि मावनांगोन। गामियाव थानाय गोरों गोराफोरा फोरोंगिरि जायखिजाया साख्रि मावनायानो जा बिथांमोना बे दायित्वखौ लानांगोन। गामिनि समाजानो बे दायित्वखौ लानांगोन। जोंनि मोनफ्रोमबो बर' गामियाव साफा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो। बिथांमोनाबो बे दायित्वखौ लानांगोन। ज' रायज्लायनानै बेफोरबायदि टिउसन सेन्टारखौ खुलिनानै होनांगोन। अब्ला जोंनि गामिनि फरायसाफोरानो जौगालांगोन। प्लिज अननानै बे खामानिखौ मावथार नोंथांमोना खम समनि गेजेरावनो मावगोन होननानै आं आसा खालामबाय। बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय आं बे खामानिखौ मावजानो जोबोर लुगैयो आरो बे खामानिया थाबैनो जाफुंगोन होननानै